এইদিনা আমাৰ গাঁৱৰ ৰাইজৰ মিটিং হৈ গ'ল। মিটিং হোৱা টাইমত আপুনি সঞ্জয় মুছাহাৰীৰ ফোনত মোক মাৰি পেলাম বুলি কৈছে না কোৱা নাই এইটো এতিয়া কল ৰেকৰ্ডটো ওলাই দিম। কল ৰেকৰ্ড ওলাই দিম চিষ্টেমত যাম। মই যদি আইনত যদি মই মিছা কৈছো মই दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा साननैसोनि सिगां रबि नार्जारी एक्टरजों लोगोसे गोबां रायजो राजाफोरजों दावराव दावस्रि जादोंमोन बिटिआर हाबनाय हाबैखौ लानानै। दा बे केसआ बबेसिम दावखोखो दायो गिदिरनिफ्राय गिदिरसिम दावखोबाय नामा ना गिदिरनिफ्राय फिसासिम जाफैबाय नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ फुल आपडेट नुलांनो मोनगोन। आरो आंनिफ्राय नुहरनाय बायदिब्ला आरो आंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला आरो बे भिडिअ क्लिपखौ नुनाय बायदिब्ला दिनै बै साननैसोनि सिगां जे बिटिआरआव हाबनाय हाबैखौ लानानै जेबायदि दावराव जादोंमोन बे दावरावआ दिनै गिदिरनिफ्राय गिदिरसिन दावखोलांबाय रायजोफोर। अब्ला रायजोफोर नोंथांमोना बे रबि नार्जारीजों लोगोसे रायजो राजाफोरजों बिटिआरआव हाबनाय हाबैखौ लानानै दावराव दावस्रि जानाय भिडिअ क्लिपखौ लोगोसे प्रमद बर' सारनि हेंथायै मानव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि बागै गोबां बाथ्रा ओंखारदों बे भिडिअनि गेजेरजों लोगोसे इउ पिपलनि हेंथायै बर' रायजो राजाफ्रा मा सोंखारिखो आरो मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ नुलांनो मोनगोन। अब्ला रायजोफोर आंनि टपिकखौ आं गोलाव खालामा जे रबि नार्जारी एक्टरजों लोगोसे रायजो राजाफोरजोंनि जे केस बबेसिम दावखोखो नोंथांमोना नायदो लोगोसे रायजो राजाफोरनि इउ पिपलनि सायाव हेंथा बुंनाय बाथ्रा आरो इउ पिपलनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो बे भिडिअ क्लिपखौ आङो स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना जोबजासे नायलांदो आरो खोनासंलांदो। মানে বিচার মানে কিয় বন্ধ করে পেলে তার ঘৰটো মাৰি পেলাব লাগে কি বোলে বহুত মানে এনে ভুৱা প্ৰচাৰ হৈ গ'ল মানে হা চবে এনে কম উঠি গ'ল মানে চবে ক'লে হা নহয় না গৰমত কোৱাটো গৈছিল এতিয়া এইদিনা আমাৰ গাঁৱৰ ৰাইজৰ মিটিং হৈ গ'ল। মিটিং হোৱা টাইমত আপুনি সঞ্জয় মুছাহাৰীৰ ফোনত মোক মাৰি পেলাম বুলি কৈছে না কোৱা নাই এইটো এতিয়া কল ৰেকৰ্ডটো ওলাই দিম। কল ৰেকৰ্ড ওলাই দিম চিষ্টেমত যাম। মই যদি আইনত যদি মই মিছা কৈছো মই হেৰি হ'ব আইনৰ বিৰোধী হ'ব মই কথাটো এইটোৱে না যিটো মানে কিয় মোক মাৰি পেলাবলৈ কৈছে মইতো লগে লগে আপোনাক ফোন কৰিছে এইদিনা কৈছো না আপুনি ৰিচিভ কৰা নাই তেতিয়াহ'লে ওদালগুৰিৰ পৰা যিটো নেকি বস্তু ৰাইজৰ চলি আছে লৈছে বুলি কৈ আছে কিন্তু আমি আপুনি দিছে বুলি কোৱা নাই দিছিলে মোক দিছে গৈ বুলি কোৱা নাই তাত আছে গৈ কোনে দিছে বুলি গম নাপাইছে আছে গৈ মোৰ নামটো কেনেকৈ যদি এনেকা যদি পেটিশ্যনটো যদি আছে গৈ তেনেহ'লেতো সংস্থাটো থাকিব লাগিব ইয়াত ডাঙৰ কামটো সহি কৰিব লাগিব ইয়াত मिटिं BPFनि मिटिं माथो इउ पिपलफोरा बुङोमोन BPFआव मानसि गैला होननानै इसोरनिया बे फब बाथ्रालै दिनै हाजार हाजार मानसि BPFनि हाजार मानसि सानखौनो हायै मानसि जादों दिनै बेयाव सोर फैदोंमोन जोंनि आफादगिरि बिथां हाग्रामा महिलारि सारा फैदोंमोन दिनै ओमफ्राय मिटिंआ मोजाङैनो जालांबाय एकदम सुन्दर मोजां हाजार मानसिनि सापर्ट दङ BPFआ देरहानाय सियर 100% सियर BPFआ देरहामारगोन ना 100% सियर इउ पिपलआ थुंगिबाय गैला थांबाय इउ पिपलआ थांबाय इउ पिपलआ जिर' जासिगोन होमबा जिर' देरहाथारमारगोन देरहाथारबाय 100% दे होमबा दे गोजोनबाय 100% ना 100% BPFआ আহিবই एकदम ग्यारेन्टि जाबाय आयंआ अबे दोलोनिमोन आङो इउपिपिएलमोन एबारनि इलेक्सनाव बिसायख'थियाव सोरनो भट होगोन दा आङो प्रमद बर'खौ आं खारबाय मोनबाय प्रमदखौ खारनाय मोनबाय मानोना गासैबो बियो बुंदोंमोन सिगांहाय मोजां फुस्लायदों आरो आंबो मिटिं जादों आं मिटिं लादों बे समावहाय बिसोर मोजां खोथाखौ बुंदोंना बे समावहाय जोङो एकदम लोंहोर गावनि थाखाखौ गारनानै जोङो थाबायदोंमोन राजा लामा दिन्थिहैदों मोसाग्लां थांदों रंजा बाजानो ओमफ्राय दा बियो बुंदों मिटिंफ्रावहाय आङो उत्तर ओनसोलखौ नायगोन सोरबाफोर माबा गोग्लैना थांब्ला बेखौ नायगोन बन दानग्राफोरनो थाखा होगोन आं दानहोआ जौ सावग्राफोरनो आं सावहोआ आं थाखा होगोन बेफोरबायदि बुंदोंमोन बियो ओमफ्राय माबा एसे फरायसालि मानसिफोरखौहाय फरायनानैमोन आं साख्रि होगोन फरायगासिनो फराय जोबोद बियो गोदै खोथाखौ बुंनानै
गोबां मानसिखौ बोदों आरो जोंथ' जाम्बा मानसि जोङो लाबाय नंगौ नामा दा जोंल' नङा हाजार हाजार मानसियानो बे प्रमद बर'नो मदद होदोंमोन आरो बे मदद होनायाव दा दिनैसिमावबो लामा दोंसेबो मावनो रोङाखै माबा सिमेन्ट बुगानायखौबो मावनो रोङाखै दा बेफोरखौ दा एसे जाबोर जाबोर जोङो एफ्राम जोङो थाखा गारनानै जोङो थाबायब्लाबो जोंहा मोनथाय जेबो गैया बेनिखायनो आङो बे प्रमद बर'खौ खारनाय मोनथारबाय ने औ एकदम नांले आङो खृष्टान जादों सोरबा माबा मोनसे जानानै जयगुरु धर्म लादों नङा होमबा खिन्थु जों बर' धर्मआ जेखियानो जाया जों बर' नंगौना नङा ना आलदा माबा जा आलदा जायो नङाबा जायाथ' जों बर' नङा होमबा बेनो थार हजोंना खोलाहैजोब्बायना खोनाहैजोब्बायथ' खोनायाखै मोनगोनलै गोजानल' नङा नोंसोरबो मोनगोन उनाव जिरायदों होननानै गोमागोन नङा दासान एखे मिथिबाय उनाव जिरायनानै जेनेबा मोनगोन ना मोनलानै बिदि साननो नाङा दे एखे सिगांबो जिरायदों उनाव जिरायनाय खोथाखौ खोनाजोब्बाय बुंहैदो खोन्थाहै गाव गावनि लोगोफोरनो बुजायहै बिटिसिआ मा दं मा गैया मा क्षमता दं मा क्षमता गैया प्रमद बर'आ बे बिटिसिखौनो नस्थ'सो खालामगासिनो दं नस्थ'सो खालामगासिनो दं बियो माबा इलेक्सन फासिनो थांलाबायदों दिल्लीयाव मा जागोन बेनो केन्डिडेटखौ होनोनो हायाखै नोंसिना बेलाय जानोसै 26-27 तारिखआव मोनसिगोन केन्डिडेटआ नोंसिना हरिसिङाना मानसिजों खोथा गैया जायखि केन्डिडेट जाया मानो नांगोन बिपिएफ नंगौना नङा बिपिएफआ देरहानांगौ हयथ' आंबो मोननो हागौ बा नोंबो मोननो हागौ टिकेटआ नङा होमबा मानसिया जायखियानो जाया खिन्थु जोङो बिपिएफनो भट होगोन बे हिसाबै नङा मानसिया टिकेट बिनाया बेहाय हरिसिङा समस्तियाव 2-3 दङ नालाय 2-3नि गेजेराव सोरबा सासेयासो मोनगोन नङा होमबा 2थ' मोना दा जेखि मोना माने जोङो बिपिएफ हिसाबै खौसे जा बिपिएफ हिसाबै नांगोलाव भट होयो मानसिजों खोथा गैया जा पार्टि बिपिएफ नांगोल भट होनानै देरहासार खालामनांगौ अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारै नुखाबाय खोनाखाबाय नङा होनब्ला दा बिनि बेलायाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय जे नोंथांमोननि कमेन्टखौ जों फरायनानै फैबाय थानाय बिटिसि बिटिआर इलेक्सनाव सोर दैदेनगिरिनो जोङो भटखौ होनांगौ जों बेखौ बुजिनो हायो आरो मिन्थिनो हायो अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब